दं आरो बेखौ लानानै जों आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मार नखर बिफानजों रायज्लायगासिनो दङ आरो थाबैनो बे जाफुंनायनि लामायाव। सार जि एनडिपिनि जि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जेलनिफ्राय बिथाङा उदां जायाखै। बे बेलायाव रन्जन दैमारिखौ बे आयेननि सिङाव हाबनाय खोथा बेखौ जों लाबोनो होनबानो लाबोनो हाया। थेवब्लाबो जोङो आसाम सोरखारनि नखर बिफानजों बिथांखौ बख'नायनि सायाव सावरायगासिनो दं आरो थाबैनो नोंथांमोना बिथांखौ लोगो मोननो हासिगोन। नोंथांमोना सोंनाय रखमै नंगौ गासैबो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै साख्रि लानायनि बैसो गैलिया, बहुद बैसो जालांबाय। आरो बिथांमोनखौ जायफ्रा साख्रि लागोन बिथांमोनाथ' लाखागोन आरो जायफ्रा साख्रि मोना, जायफ्रा माने बैसो बारनाय मानसिफोर दं बा केडारफोर दं बिथांमोनखौ जों ज' खालामनानै गाव माने बोरै माने गावनि आथिङाव गसंनो हायो बेनि थाखाय जोङो मैयानिफ्राय स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होदों आरो बे स्किल डेभेलपमेन्ट प्रग्रामनि जोहै जों बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनाय जागोन आरो बे राङारि अनसुंथाइनि गेजेरजों बिथांमोना बेफार फालांगि खालामनानै जानो हागोन। धीरेन बर' ग्रुपखौ माने माखासे एनडिएफबि लानानै सावरायनायाव बिथांमोना लिंहरजोबनाय जाया, सरकारि सावरायनायाव लिंहरनाय जायाखै होननानै धीरेन बर' ग्रुपनिफ्राय नुयो आरो बे बेलायाव सारा मा बुंनो सानो? धीरेन बर'खौ लिंहरनाय लिंहरैया सरकारनि खोथा, जोङो बिथांखौ लिंहरनो हाया। आरो सुक्तिकारि दल हिसाबै सोरखारा जोंखौ लिंहरदों, सिगनेटरिस ग्रुपखौ लिंहरदों आरो धीरेन बर'खौ जों लिंहरनाङा। थेवब्लाबो जों धीरेन बर'दो सावरायदों आरो धीरेन बर'नि सेंग्राफोरदो सावरायदों। मैयाबो जों बिथांमोनखौ बुंदों जे गोनो गोथो जानो गोनां गैया। एनडिएफबिनि जिथु सुक्ति बे सुक्तियाव जिहेतु जों एनडिएफबि हिसाबैसो सुक्ति खालायदों, बेयाव खुनु धीरेन बर', खुनु फेरेंगा, खुनु गबिन्द बसुमतारी गैया। बे एज ए एनडिएफबि हिसाबै जोङो जि मोननांगौ बेखौ मोनखागोन।